माइनाव दसे न'आव थांना फैनोलै आङो माबा खामानि औ एसे डकुमेन्टस लायनांगौ आंनि सिगां समाव माने एकदम हाखु दाखु हास्लाबबोआखैना लाबोनो आइयाबो लाखिजोबदोंमोनलै दा आरो लायना फैयाबाबो जाया उफाय गैया लायनांगोन दे थांबानो जाबाय माथो खामानि नालाय दे नों थाथ' होमबालाय बायथ' ओमफ्राय दा हाथाइथिंजाय फैगौमोन ना आङो माबा नांगौमोन नाङा दे नों थांना फैग्रोदो जेबो रायलाया आङो ओरैनो थांगोन फैगोन बास ओमफ्राय दावराव जाबोनो हाया बिमाजों बांद्राय मिथिबाय सिरि सिरि थाङा ओरैनो सिरि सिरि फै जागोन दे माथा गरम जानो थाङाना आङो आंनि खामानियावसो थांगोन दा ओइ आरो बांद्राय खोथा बुंबा जेबो नङा इयारफन लागायनानै लागोन ना बाय दाहाय फैगोन आङो आयु जिबायदि रागा दंहाय बेनावबो हाबाब बिमा फिसा सानैजोंबो दावहा नांबाय थाथारो आंबो जेना होननायसो जाबाय बिसिना ना फिसालाया जेनो ना बिमाया जेनो नाथाय आं बेफोर दावराव दावसिनिफ्रायनो गोजान थानो लुगैयोहाय दा थांनोथ' ओंखारबाय आङो माबा माबिसो दावराव खालामलायगोन नामा बेफोरखौ सानबाबोथ' जायाना नांगौ खामानियाव नांगौ जानायफोरखौथ' लायखानांगोन आङो लागोन फैगोन ओमफ्राय माथो बेलाय थेवबो दाना थांनोनो बोरैबा मोनग्रा जाबाय आंखौ बोरैथो मोजां मोननोब्रा बोरैथो मोजां मोनगोन अके मेहेर जेबो नङा दे थांजागोन रावखौबो गिनायाव गैयालै आं दाना बिमाबाबो जेबो नङा जेबो नङा मेहेर बहा थांनो ओंखारदों नों बा हेनसाम आफा नोंलाय बहाथो गोमानायमोन ओइ दाबा एसे बेस्थ'मोनलै आङो बबेनि आइ फैनायखायसो थाखुमादों नङा होमबा नोङो जाबाय नामा बिदियाबा नङा नों ससे थांनानै लाइन मारि खुमादों ओइ बे गथ'आलाय मा जानला मानला बुङोब्रा मानसिखौनो एसे लाफा दुगा साइस मोनखायोना आङो बेखायनो दे सना ओमफ्राय नों फोरमायलाय बहा थांनो ओंखारदों नों थांनो ओंखारदों आङो नोंनि हिनजावनि न'आव थांनो आङो ओइ गथ'आलाय मा उसुरा रायलायब्रा नोंसोरनि थाखायनो सोमोन्दोआ उल्थां फाल्थां जाबायबा माथो खालामबावनोब्रा ओरैबो न'खर बानायबायबा नोंसोरनो ओइ बे आंनि दाय नङाब्रा आंनि गोसोनिसो दाय ना जालायखौ मिन्थिखायोलै आङो बिफा मिन्थिबाय नङालै आबा बे आंनि दाय नङाना बे जाथायनिसो दाय ना बै समनिसो दाय ना माने बै माबा मा बुंबावनांगौ आङो जायखिया आंनि दाय नङा आरोना गावनि दाय नङानो बिफाबाबो बारा खाथिर गैयालै बारा फाल्थुबा अके फैदो थांनोबा नांथ'ला दे सना जुरिया लिंहरबायना अके बाय थांनानै थाब फैबानो जाबाय बिमाबो बिफाबो बारा थिग नङाबालाय मा जानो दे बेखायनोथ' एसेयावनो दाय जालाबायो आङो नोंसोर सानैनि थाखायनो जाजोब्बाय बेफोरो मिन्थिबाय जायखौ बेखौनो रागा जोंसो ओंखारलाबायो आं नोंसोर सानैखौ नुबानो एसेबां उसुबिदा मोनो आंसो मिन्थिगौ नोंसोर मिन्थियालै सानै लाग्राथ' नानि न'आवनो था आरो दा अनला जानो होननाया उना देनानै दोन दे जागोन दे सिन्था खालामनाङा नोङो ओमफ्राय आंनि 20 थाखा फैसा बिनाया होलांखा आंहा कुरकुरि जाहैनांगौ हा लाखिदो आरो बे माबानो थेख्लानोबो हो 10 थाखा ओमफ्राय मादै आइयाबो लिंहरदोंमोन ना नोंखौ दसे थांब्रबा मानो दाथ' हाथ'नाय नङाहाय बाबु आंहा आरो खामानियाव थांनांगौ दा नोंसिनाव साहा मोनलोंबा आं थांगोन जागोन दे नानि थांबानो जाबाय दायो थौखौ आं जगाराबा दावले साहायासो सिगां नोंना न'आवबो लोंनो थोआ मालायनावबो लोंनो थोआ ओरै नांजानो लाजाहाय हाबाब बे गथ'आ जेबो नङा दे मादै जोंहालाय साहा लोंबाय थाखायो होमबा बुरिफोरनाल' खुगा दं आरो नैबे थुनजिलिना खुगा गैया नामा ओमफ्राय गथ'फोरना खुगा गैया ओमफ्राय सिख्लाफोरना खुगा गैया साहाखौलाय गावबो मोनलोंबासो थायो लोङो बैसिनावबा एखनबा थांबा आयै गथ'आ हाबाब खुगायानो थेव लाजाखायाहाय नोंनानो जाखायाखै बुंनाया बेखायनो आंजों बुंजाफिनदों आं जानला मोनला खोनासङा मानसि जाना बयनाबो खुगा दं एकदम दुबसो होनो लुगैहां बेखायनो दाथ' आंजों बिदि उल्था उल्थाहाय नोङो देनां बिखुनजोजों बिदि उल्था उल्थाबा हागोन नोङो एकदमलाय सोरबा आंजों थुनथुलिया जानला मोनला बिखुनजोबाबो गियाथ' बांद्राय रायखुमावग्राबाथ' जागोनसो बे आंजों ओमफ्रायथ' साइलेन्ट खोनासंनानै थाग्रा नङाना आङो बे माबा बायदि दालाय सिरियालफोराव जे बिहामजो थायोना बलि फालि बेफोरबायदि नङा आङो जानला मोनला अयथासारखौ सहायनानै थाग्रा नङा आङो आवाज थिखोनायावसो दङ बुजिनानै लाखा नों बेखौ इसोर मा जाबावनांगौ होनबा आंखौ गिगोन सानदों गिया माथो बबेबा दरजा खना बारि खनायाव थांना मोखां फांथेना गाबग्रा नङा आङो आयौ गिनायसो मोनबाय आं बेखौ एसेबांबो गिनाङा दे मोजांबाथाय मोजां आङो दे जाबायसै दे आइ 20 थाखाया लादो आगैनोबो 10 थाखा होलांखानोसै
sweet ayai. Ding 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 ding. Janla, muha janla be intelligent. बा बिनानाव मानिनांगोन दे नोंखौबो आंथ' बिदिनो गा आदा मोजां दे नानि एसे मानसिनाव साहसाबो थाखानांगौआनो ओमफ्राय नों बाजैखौ लाबोसिगोन होननाया मा जाखो मा खालामबावनो नानि आंखौ दाना सैयासो खालामथारबायना आयु बिदिबा बेबायदिसो जेंना जादों नोंना आदा औलै नानि बेबायदिनो जेंना जाथारदों मोजां फोथायना लानांगौ आदा बेखायनो नाथाय गुबुन दंखायो खोमालै बेना नोंना नाजानायानो खम जादों बियो फोथायनाया आंथ' सानदोंमोन प्रप'ज खालामनानै माने बेफोरबायदि आरोना बिराद फसायोमोनलै नाथाय बेना बयफ्रेन्ड दंखायोना रायलायनायाथ' रायलायोमोन लोगो बायदि थेवबो दा बारा रायलायबावलासो जेबो नङा नाजानांगौ जायखि नों बिनि बयफ्रेन्डजों रायजा हो बिदि एसे एनै गामजाना बाजिखौ मोनबाबो लस गैयाना आदा जेबो नङा खम जादों नोंनि फोथायनाय नाजानाया नङाबा बाजिनि साहा फुदुंनाय मोननांसिगौमोन नों आयु नंगौ नामा नानि आदा ओमफ्रायथ' आंनाव एसे एनै सलिउसन थायो बेफोरबायदि मोजां मोननायनि जेंना थाब्लाबो आरो सोरबा हराब्लाबो माने बिमा बिफा राजि जायाब्लाबो अब्लाबो आं मिथिगौ बोरै मा खालामनांगौ हाब मोनथिजोबथारगौ नामा नानि एसे एनै मिथियो आंबो दे मालाबा सोंफैफिनगोन आं नोंनाव दै जागोन मोजां मोनाबाबो आं मिथियोथ' दानदाना दिदोम दिदोम मिउजिक जालायनोसै ओमफ्राय द्रामा जानोसै आरोना सोरनिबा न'खराव बिखुनजोआ बिहामजोखौनो सैयो जामारगोन दै खायसेनि न'खराव सोरबा बिहामजो गाज्रि बिखुनजो गाज्रि थायोथ' गासिबो नङा नाथाय थाखाथारो बिदि अबेबा खना खनलाबाबो बेफोरबायदि बिखुनजो मोननांगौबा ना बिहामजोखौ सैयि माबा माबि बाथ्रा लगायना होग्रा एरना होग्रा फाव फान्दायग्रा होथारगोन आं दाबायदियाव महाभारत दावहासो नांनो हागौ जुदि आंखौ सनमान होआबा गावखौबो सनमान होआ आङो सोरबा आंनि खाथियावल' फैथोंलाय इट्स मी टुनटुलि माखासे नांगौ डकुमेन्टसखौबो लांफैनांलायबायसोना आङो बे आइनि न'आवथ' फैनो बायोलै आङो अब्लाबो उफाय गैया दा आरो आंनि माखासे नांगौखौबो नांथारगोन ना बेबायदि आलिशान मेहेलफोराव थानायाबो मा लाब दे जेराव न'फ्राथ' गिदिर नाथाय थानो थाखाय मानसियानो खम नों बिहामजोखौ अनसायनाय मोनबा आयै दाथ' आराम गोगोम जागौमोन ना जोंहाबो न'आ ओइ बाल न'खौनो जोसिला जोबलांसो लुगैलै आङो बहा थांदों नोंलाय रुमाव थांनो नागिरदों आरोलै आंनि रुमाव न'आव फैया होननायालाय माथो गोरब्ला आबा फैनोथ' सानखायाखैब्रा आयै मा खालामनो अके बिमाखौ गोसोखांदो इउ आर रं आं आंनि माखासे खामानिनि आंनि डकुमेन्टस लांफैदों आंलाय सानदोंमोन न'खौसो गोसोखांना फैदों नामा आबा जाना माला गोसोखां नामाब्रा दे माबा मोनसे जालांदो आं बानायहोहैनि र' फैबाय नालाय नोंनि मनपसन्दखौ जालांदो आबा बानायना होनोसै नोंहामजोनि संनाय ओंखामजों ओंख्रिजों बरिया जाना फैखाबायलै आं आयै वाव सरि नाथाय आं जेबो जाथ'नो हानाय नंलालै बहाथो गोथाव मोनबावनो न'नि जिनिसफोरखौलाय अके नागिरहैनि र' रुमाव ओमफ्रायथ' दागि जेबो खावनानै लाङाना आङो बास आंनि जिनिसखौल' लांगोन